खुलुमबाय। दिनै जोङो फरायगोन इक'ल'जि एन्ड डिस्ट्रिबिउशन अफ आल्गे नि पार्ट 4। पार्ट 4 नि टपिकआव दङ इक'लजिकेल इम्परटेन्स अफ आल्गे। आल्गेया जोंनि आबहावायाव माबायदि गोनांथि, आल्गेनि गोनांथि जोंनि आबहावानो आल्गेनि गोनांथिया मानो जायो बेनि बारै फरायगोन जोङो। मा होनदों? इक'लजिकेल इम्परटेन्स अफ आल्गे। इक'लजिकेल इम्परटेन्स अफ आल्गे माने जोंना मा बुंनो हायो जों वाइ, मानो आल्गेया जोंनि थाखाय इम्परटेन्ट। वाइ आर आल्गे स' इम्परटेन्ट इन आवर इक'सिस्टेम। जोंनि आबहावायाव मा आल्गेया मानो एफाबां गोनांथि बेनि बारै फरायगोन जोङो बे भिडिअ'आव। जोंनाथ' जों मिथिखायो फार्स्टआवनो दङ जोंना मा आल्गेया मा होनदों? आल्गेया जाहैबाय मोनसे प्राइमारि प्रडिउसार। प्राइमारि प्रडिउसार्स मायनि मा? प्राइमारि प्रडिउसार्सआनो जाहैबाय बिसोरनो फार्स्ट प्रडिउसार बायदि जायोना, जेनेबा लैथोआव बिसोरो मा खालामो होनदों? फट'सिन्थेसिस खालामगोन ना खालामा इसोरलाय? पारफर्म फट'सिन्थेसिस। आल्गेया मा खालामो? फट'सिन्थेसिस खालामो। फट'सिन्थेसिस खालामनानै मा प्रडिउस खालामो? प्रडिउस अर्गानिक मेटार। अर्गानिक मेटार प्रडिउस खालामोना बिसोरो फट'सिन्थेसिस लानानै। आरो जोंथ' मिथिखायो जेनेबा मोनसे एक्वेटिक इक'सिस्टेम, जेनेबा दैनि आबहावायाव एक्वेटिक इक'सिस्टेमाव मा होनदों बिसोरो? प्राइमारि प्रडिउसार्स नंगौना नङा? जे लैथोआव, जेरै लैथो पन्ड्स बेबायदियाव प्राइमारि प्रडिउसार्स ना बिसोरखौसो स्मल अर्गानिजम्सआ जासिगोन, ओमफ्राय बे फिसा अर्गानिजम्सफ्रा जासिगोन, ओमफ्राय बे फिसा अर्गानिजम्सखौ नाफ्रा जागोन, नाखौ बेलेगा जासिगोनलाय बेबायदिना। जेरै बिसोरथ' प्राइमारि प्रडिउसार्सखा। ओमफ्राय जों जेनेबा नों मोनसे सिम्पोल फुड चेनखौनो हमनानै लादो। थिंक अफ ए सिम्पोल फुड चेन। मोनसे सिम्पोल फुड चेनखौ हमनानै ला। बेहाय मा जायो? जोंना फार्स्टआवनो दङ आल्गे। आल्गेया जाहैबाय प्राइमारि प्रडिउसार्स। आल्गेखौ माया जायो? जुप्लेंटनफ्रा जागोन। जुप्लेंटनखौ सोर जागोन? स्मल फिसआ जागोन। बे फिसा नाफोरखौलाय मा जागोन? गिदिर नाया जासिगोनलाय लार्ज फिस। ओमफ्राय बिदिनो कन्टिनिउ जालांबाय थायोना, बिदिनो ओरै कन्टिनिउ जालांबाय थागोन, मोनसेनि उनाव मोनसे जालांबाय थागोन मा? अब्ला जों मा बुंनो हायो? आल्गेयानो मा फुड चेननि बिगिनिं अफ ए फुड चेन। बिगिनिं अफ ए फुड चेन। जेनेबा बे मोनसे आल्गे, बे आल्गेया मा खालामो? जेनेबा बे साननि एनार्जि लानानै बेथ' माबा खालामोना, साननि एनार्जिखौ केपचार खालामसिगोन। केपचार खालामनानै मा? बेखौथ' एनार्जिखौ कनभार्ट खालामोना बिसोरो। मायाव कनभार्ट खालामो? कनभार्ट टु केमिकेल एनार्जि। केमिकेल एनार्जियाव कनभार्ट खालामो। कनभार्ट खालामनानै जेरै आदार एरि बेफोरबायदि फुड बेफोरबायदि प्रडिउस खालामो। बिनि उनावसो मा? बे केमिकेल एनार्जियानो इक'सिस्टेमाव जाबाय थागोन, नाथाय एनार्जियानो मुभ जाबाय थायोना, मुभ इन एक्वेटिक फुड वेबआव मुभ जाबाय थायोना। जेरै बुंदोंमोन जों आल्गेनिफ्राय ओरै जासिगोनलाय, स्मल फिसआ जासिगोन, स्मल फिसखौ गिदिर फिसआ जासिगोन, ओमफ्राय बेबायदिनो कन्टिनिउ जालांबाय थायोना। बेखायनो मा होनदों? फार्स्टआव दङ मानो इम्परटेन्ट इक'सिस्टेमाव? मानो होनबा बिसोरो प्राइमारि प्रडिउसार्स। जोंना सेकेन्ड, एबार फार्स्टआ जोब्बाय, एबार सेकेन्डआव मा दङ? सेकेन्डआव मा खालामो बिसोरो? जोङो बुंदोंमोन ना आल्गेया मा खालामो? अक्सिजेन मा खालामो? अक्सिजेन प्रडाक्सनाव हेल्प खालामो। अक्सिजेन प्रडाक्सन मानो खालामो? मानो होनबा बिसोरो मा? फट'सिन्थेटिक। बिसोरो फट'सिन्थेटिक माने बिसोरो मा? फट'सिन्थेसिस खालामनो हायो।
फट'सिन्थेटिक ओमफ्राय जेरै माबोरै खालामो बे प्रसेसालाय अक्सिजेनाथ' रिलिज जायोना अक्सिजेन रिलिज माला रिलिज जायो अक्सिजेना जेब्ला फट'सिन्थेसिस जागोन अब्लाथ' अक्सिजेना रिलिज जायोना फट'सिन्थेसिस जानायाव मा अक्सिजेना रिलिज जायो ओमफ्राय मा जाखो बेलाय अक्सिजेन रिलिज जानाय मानि अक्सिजेन प्रडाक्सन जाबायना बेहाय बिनि उनाव दङ जोङो अक्सिजेन प्रडाक्सन खालामोब्लाबो जोङो इबायदि लिरना दे डोन्ट राइट इबायदि लिरना दि आलगेफ्रा मा आलगे प्रडिउस अक्सिजेन on earth produce all oxygen on earth जोंनि earthआव बिसिबांथा अक्सिजेन दङ बेखौ प्रडिउस खालामो होनना लिरना दे नाथाय जोङो मा लिरनो हागोन but photosynthetic algaeआथ' photosynthetic ना माखासे photosynthetic algaeफ्रा मा खालामो photosynthetic algaeफ्रा मा प्रडिउस खालामो कन्ट्रिबिउट खालामोना बिसोरो अक्सिजेन प्रडाक्शनाव contribute significantly to oxygen production खालामगोन ना खालामा जोबोद इम्परटेन्ट कन्ट्रिबिउट खालामोना बिसोरो मायाव एक्वेटिक इकोसिस्टेमाव अक्सिजेन प्रडिउस खालामनायाव जोबोद इम्परटेन्ट ना बिसोरो बेखायनो मा बुङो जों मा आलगेफ्राबो मानो इम्परटेन्ट जोंनि इकोसिस्टेमाव अक्सिजेन प्रडाक्शनाव नाम्बार थार्डआव दङ नेक्स्ट पेजाव एक्सप्लेन खालामसै आं थार्डआव दङ जोंना फुड एन्ड हेबिटेट आदार आरो थाग्रा जायगा फुड एन्ड हेबिटेट आलगेया मा खालामो आलगेयाथ' फुड प्रडिउस खालामोना प्रभाइड फुड फर मेनि aquatic organisms दैयाव थाग्रा जिब जुनारफोरनो मा आदार प्रडिउस खालामो आलगेया खालामगोन ना खालामा दासो जोङो एक्सप्लेन खालामबोदोंमोन माबोरै खालामो आलगेखौ मा जायो फिसा नाफ्रा जासिगोन बे फिसाखौ गिदिरफ्रा जासिगोन ओमफ्राय बेबायदिनो मा खालामो बेलाय कन्टिनिउ जाबाय थायो साइक्लिं जाबाय थायो कन्टिनिउ ओमफ्राय मा होननो हायो जों बेखायनो मा आलगेया मा फुड प्रडिउस खालामो माबोरै खालामो मानो होनबा बिसोरो फट'सिन्थेटिकबो साननि एनार्जि लानानै आदार प्रडिउस खालामो सेकेन्डआव दङ मा जोंना दैयाव मेनला फिसा अर्गानिजम्स थायो स्मल अर्गानिजम्सआ मा खालामो आलगेखौथ' जायोना आलगेखौ मा खालामो जायोना आलगेखौ जायो इट आलगेखौ जागोन ओमफ्राय बे आलगेयानो मा आलगेखौ स्मल अर्गानिजम्सआ जासिगोन इट खालामसिगोन बेनि उनाव मा बे स्मल अर्गानिजम्सखौनो माया जायो फिश नाफ्रा जायो ओमफ्राय माखासे जिब जुनारफ्रा जाबावो आदार अर्गेनिजम्स नङाबा जोङो मा बुंनो हायो माखासे बेलेग जुनारफ्रा मा आलगेखौ जायो स्मल अर्गानिजम्सखौ जायो ओमफ्राय बे स्मल अर्गानिजम्सआ मा आलगेखौ जायो बेनिखायनो जोङो मा बुंनो हायो फुडआव मा आलगेया आदार प्रडिउस खालामो ओमफ्राय मा फुडआव मा फुडजों जोबोद इनभल्भ खालामो बे कन्ट्रिबिउट खालामो फुड इकोसिस्टेमाव दै सिङाव इकोसिस्टेमाव सेकेन्डआव दङ मा प्रभाइड खालामो बिसोरो प्रभाइड सारफेस एन्ड हेबिटेट provide surface and shelter for small aquatic organisms फिसा जुनारनि थाखाय थाग्रा जायगा प्रभाइड खालामो बेयो मा हेबिटेटआव थाबायना नैबे गोजौनिया जाहैबाय जोंनि फुडनि आदार प्रडिउस खालामनायनि ओमफ्राय सेकेन्डनिया हेबिटेट थाग्रा जायगा मा प्रभाइड खालामो बिसोरलाय थाग्रा जायगा प्रभाइड सारफेस होयो ओमफ्राय शेल्टार होयो थाग्रा जायगा फर मानो फिसा जुनारफोरनो होयो बेनिखायनो जोङो मा बुंनो हायो आलगेया मा देयरफर
आर algae मा important parts of मा aquatic food webs and communities। जोंनि बे फुड वेबआव दैनि इक'सिस्टेमाव मा जोबोद इम्परटेन्टै कन्ट्रिबिउट खालामो आलगेया। बेनिखायनो मा आलगेया इम्परटेन्ट। फार्स्टआव एक्सप्लेन खालामफिननि आं फार्स्टनिफ्राय मा होनदों इक'लजिकेल इम्परटेन्स अफ आलगे। आलगेया जोंनि आबहावायाव माबायदि गोनांथि। फार्स्टआव दङ मा बिसोरो प्राइमारि प्रडिउसार्स फट'सिन्थेसिस खालामो। फट'सिन्थेसिसनिफ्राय मा प्रडिउस जायो अर्गेनिक मेटार। बेनि उनाव मा दैयावथ' बिसोरो एक्वेटिक इक'सिस्टेमाव मा प्राइमारि प्रडिउसार्सखा। साननि एनार्जि लानानै मा फुड प्रडिउस खालामो। आलगेखौनो जागोन स्मल फिसा जागोन जेरै स्मल फिसखौ गिदिर नाया जासिगोन। बेबायदिनो मा कन्टिनिउवास कन्ट्रिबिउट खालामबाय थायो बिसोरो फुड इक'सिस्टेमाव दै सिङाव। सेकेन्डआव दङ अक्सिजेन प्रडाक्सन। अक्सिजेन प्रडाक्सना मानो जायो मानो होनबा बिसोरो आलगेफ्रा माखासे थायो मा फट'सिन्थेटिक। बिसोरो साननि एनार्जिखौ लानानै मा अक्सिजेन रिलिज खालामो। माब्ला खालामो जेब्ला फट'सिन्थेसिस जायो। थर्डआव दङ मा फुड एन्ड हेबिटेट आदार ओमफ्राय थाग्रा जायगा। बिसोरो मा जोंथ' मिथिखायो आलगेया मा फुड सर्स होननानै दैनि एक्वेटिक इक'सिस्टेमाव। सेकेन्डआव दङ बिसोरो मा सारफेस प्रभाइड खालामो शेल्टार प्रभाइड खालामो थाग्रा जायगा। बेनिखायनो मा फुड एन्ड हेबिटेटआवबो बिसोरो मा इम्परटेन्ट जोंनि इक'सिस्टेमाव। बेनिखायनो जोङो बुङो मा आलगे आर इम्परटेन्ट पार्टस अफ एक्वेटिक फुड वेब्स एन्ड कमिउनिटिस। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो। थेंक इउ।